खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 24 मे 2025 मायथाइ एबा 9 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। नोंथांनि सुंज्लायनायनि रोंग'थिया दिनै गोजौसिनाव दं। बेनिखायनो बेयो जायखिजाया गोदान मावथांखिफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। दिनै नोंथाङा बांसिन हाबाफारिफोरखौ जाफुंसारै सामलायनो हागोन। नोंथांनाव गोदान आरजिनायफोर थानो हागौ, जाय नोंथांनि जिउ खुंनायाव साबसिन खालामगोन। नोंथांनि नखरारि जिउआ एसे जेंनायाव गोग्लैनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि थाखाय दुखु आरो जिंगा मोननो हागौ। बेफोर गासैबो जेंनाफोरनि गेजेराव नोंथांनि जिउ लोगोरिया जोबोद अननाय आरो अनजाथाव जागोन, जाय नोंथांनि नारसिनथायखौ बारग'नो थाखाय नोंथांनो बोसोनारि हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि गासैबो सानथांखि खालामनाय हाबाफोरा आबुं जागोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगियाव रां थिसननायनि बाथ्रा साननो हागौ। दिनै गोबां जिरादफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बे नेरसोननि सिङाव हाबा जानायफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि जाफुंसारनाया रोखा जाबाय। नोंथाङा दिनै गावनि जिउ लोगोरिजों माबा मोनसे खोन्थानो हायो, जायखौ नोंथाङा गोबां साननिफ्रायनो गावनि गोसोआव दोनखोमानानै दोनबोगासिनो दं। जुदि नोंथाङा मोनसे सावफाहामारि बादायलायनायनि थाखाय थियारि खालामगासिनो, अब्ला नोंथाङा थाबैनो नोंथांनि खस्थ'नि फिथायखौ जाफुंसार महरै नुगोन। आयनि उफ्रा फुंखाफोरा नोंनि बेंक बेलेन्सखौ गोख्रों खालामगोन। थानसालियाव गुर दान हो आरो नोंथाङा नोंथांनि गासैबो नाजानायाव जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। नोंथाङा नोंथांनि नखरनि सावस्रिनि बागै एसे साननो हागौ। गोख्रै मावनायफोरा जेंनाफोर सोमजिहोनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव हेंथाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि आखुआव रागा जोंनाय थानो हागौ। बिदा-फंबायफोरजों सानस्रियारि फारागथि थानो हागौ। नोंथांनि बेंकजों सोमोन्दो थानाय खामानिया बांनो हागौ। नोंथाङा बेलासियाव माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। जेसेबां हायो सोमोन्दोनि मानखौ लाखिनो थाखाय नोंथाङा गावनि आंगोफोरजों खाथियाव फैनांगौ। खामानि मावथायाव हेंथा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि। आथिखालाव नखरारि जिउआव दिदोमथि गैयै जानो हागौ। नोंहा गावनि बिमा-बिफाजों माखासे सानस्रियारि गोरोबलायै थानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोनि थाखाय समा साबजाथाव। साख्रियाव थाग्राफोरा गोब्राब नाजानायनि गेजेरजों गावसोरनि बैसोगोराफोरखौ सुफुंनो हायो। जुदि नोंथाङा नोंथांनि नोजोरथिखौ सोलायो आरो सैथोयै खामानि मावो, अब्ला फैबाय थानाय समाव नोंथांनि थाखो, मान-बान्था आरो मुंदांखाया बांनो हागौ। नोंथाङा माखासे गोदान मोजां मोननाय खामानिफोर जौगाहोनो हागौ, जाय नोंथांनि वालेटआव गिलिर जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। सिंह राशि। दिनै राङारि आयदाफोरखौ सोलोजों सामलायनाया साबसिन जागोन। जायखिजाया खामानियाव गावनि जिउ लोगोरिजों बोसोन लानायाबो मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियाव गोदान मावथांखिफोरखौ मावफुंनायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जानो हागौ। लोगोफोरा नोंथांखौ माखासे खामानिफोराव मदद होनो हागौ। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाय फैगोन। मावख'आव लोगोफोरजों गावारि नखरारि जेंनाफोरखौ रानलायनाया नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। दिनै नोंथांनि गथ'फोरा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोननो हागौ। नोंथाङा बिसोरनो एसे सम होनो नाजानांगौ।
गावनि बिमा-बिफानि बोर ला आरो बयजोंबो सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कन्या राशि, दिनै नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। नोंथाङा गोब्राब नाजानायजों साख्रि आरो फालांगियारि हाबाफारिफोराव जाफुंसार जानो हागोन। नोंथांनि उन्दुनायाव माखासे हेंथा जानो हागौ। नोंथाङा अलसिया मोननो हागौ। नोंथाङा मान आरो सनमान मोननो हागौ। हाबा जानाय जिउआव खुसिया थाबाय थागोन। नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननो थाखाय जोबोद गोसो गुदुं जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदैया फैनो हागौ। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा, मानोना बांद्राय जानाया उदैनि जेंनाफोर जाहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि, फालांगियारि बिथिङाव थाबथानाय हाबाफोरा आबुं जानायनि फारसे गोख्रैसिन जागोन। साख्रि नागिरग्राफोरा थाबैनो जाफुंसारनाय मोनगोन। नोंसोरनि गेजेराव माखासेया राङारि हेंथाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। जेखि जाया मानो, नोंथाङा बेजों मोगा-मोगि जानो थाखाय गोदान मावखान्थिफोर बानायनो थाखायबो राहा लागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। मोजां मोनग्राफोरनि थाखाय गावनि जिउ लोगोरिनि फारसे नोंथांनि मोनदांथिफोरखौ फोरमायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथाङा मोनसे सानस्लाबै खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनायाव थांनांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंनि गोसोआ माबा मोनसे सोलोंनो थाखाय गोसो गुदुं जागोन। नोंथांनि खस्थ'जों नोंथाङा नोंथांनि नखरनि मिजिंफोरखौ आबुं खालामनो हागोन। दिनै नोंथाङा मोनसे गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागौ। बियो फोसावबिजोंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां सान जागोन। नोंथांनि बसआ मावख'आव नोंथांनि खामानिनि थाखाय नोंथांखौ बाख्नायगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां जागोन आरो नोंथाङा बिसोरजों बायजोआव थांनो सानथांखि लागोन। गुबुननि फारसे नोंथांनि साननाया मोजां थागोन। नाखौ गुन्दै बलफोरजों जाहो आरो बेयो नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि हाबानि आदब खान्थियाव जौगानाय फैगोन। नोंथाङा आंगोफोर आरो लोगोफोरखौ लोगो मोनगोन। आंगोफोरजों सावरायनाया गोसो गुदुं जागोन। बिसि-फिसायनि गेजेराव सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथाङा सोलायनायखौ नुनो हागौ आरो नोंथाङा धोनजों सोमोन्दो थानाय फिथाय मोननो हागौ। मोजाङै सुंज्लायनाया मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव जाफुंसार जानो हागौ। मावख'आव सोरजोंबा एसे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। दिनै गावनि सावस्रिखौ जुनिया जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मकर राशि, दिनै ग्रहफोरनि थाथाया नोंथांनि सानस्रिफोरखौ गोनो-गोथो खालामनो हागौ आरो नोंथाङा रोखा नङै आबेग गोनां आरो जिद्दि मोनदांनो हागौ। नोंथाङा सुथुरनि मावखान्थिनि बोलि जानो हागौ। नोंथांनि जिउ राहा आरो रांखान्थियाव हरखाब जेंनाया नोंथांखौ दुखु आरो नारसिननो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि मेगननि नुथाइजों माबाफोर असुबिदा मोनो, अब्ला नोंथांनि नुथाइनि सोमोन्दै सावफाहामारि बोसोन लानाया मोजां जागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ, जाय नोंथांखौ दुखु मोनहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं मदद मोनगोन। बेजों लोगोसे नोंथांनि फालांगियाव राङारि मुलाम्फा जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नोंथाङा बेबादि सुबुंखौ लोगो मोनगोन जाय नोंथांखौ फालांगियाव गोबां मुलाम्फा लाबोगोन। सुबुंफोरा नोंथांनि सोरजिथायजों गोहोम खोख्लैगोन।
नोंथांनि खुरमा बाहागिफोरा नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। जुलि जानाय जिउनि थासारिफोरा बांसिन मोजां जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि मोनदांथिफोरखौ बाख्नायगोन। बेलासियाव नों सासे लोगोनि न'आव थांगोन। समखौ रंजानाय आरो रंजानायाव बारहोनाय जागोन। हाखौ दां आरो बुहुम बिमानि खाथियाव खर' गंग्लाय। मुलाम्फानि खाबुफोर सोमजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव जाफुंसार जानो हागोन। फालांगियारि थाखोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गुबुन हादोरनिफ्राय मुलाम्फा मोननो हागौ। न'नि आबहावाया गोजोनथाव थागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मदद मोनगोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। बे खाबुखौ लानो थाखाय नोंथाङा बेबायदियै गावखौ गोरोबहोनांगोन। इसोर हनुमाननि बोरजों नोंथांनि लामायाव हरखाबै राङारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा सानाव माखासे लुबैहोनो हानाय थांखिफोर मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।